अरे इनका बच्चा बीमार है। गोबां समाव गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। बेबादिनो इंडिग'नि पेसेन्जारफोरा फ्लाइट केन्सेल जानायनि थाखाय हालाय-हाफाय जानांदों। अरे इनका बच्चा बीमार है। बे हालाय-हाफाय जानायनि गेजेरावनो सासे आइजोआ लगेज बेल्टआव गाखोदों। फ्लाइट केन्सेल जानायनि थाखाय रागा जोंनानै इंडिग'नि पेसेन्जार आइजोआ स्टाफफोरनि सायाव होख्रावनानै रायदों। बे जाथाया भुवनेश्वर विमान एयारपर्टआव जादों। सासे आइजो पेसेन्जारा फ्लाइट केन्सेल जानायनि उनाव गोसोखौ हमथानो हायाखै आरो ग्राउन्ड स्टाफफोरखौ रायनायफोरखौ नुनो मोननाय जादों। जेब्ला ग्राउन्ड स्टाफफोरा बे थासारिखौ सामलायनो नाजादोंमोन। बे जाथायनि भिडिअफोरा खौरां बिजोङाव गोबां गोसारनायखौ नुनो मोनदों। अरे इनका बच्चा बीमार है। बेबादिनो भुवनेश्वर एयारपर्टआव दावराव-दावसि जानाय गेजेराव आइजो पेसेन्जारा मुवा बेसाद दैथायग्रा बेल्ट सायाव गाखोदोंमोन आरो इंडिग' ग्राउन्ड स्टाफफोरनि डेस्कआव दोननाय बिलाइ आरो डकुमेन्ट्सफोरखौ गारसारदोंमोन। अरे इनका बच्चा बीमार है। बे समाव इंडिग'नि स्टाफफोरा आइजोखौ थान्दा खालामनो नाजादोंमोन, नाथाय बियो डकुमेन्ट्सफोरखौ गारलाबायना आरो होख्राव रायदोंमोन। बे समाव CISFआ बुङो, नोङो पाब्लिकनि सम्पथिखौ नस्थ' खालामबाय आरो बेयाव दाथांफिनसै होनना बुंदों। बेबादिनो गोब्राब थासारिफ्रा नुजाथियोब्लाबो माहारियारि सम्पथिखौ रैखा खालामनाया गासैबो सुबुंफोरनि मोनसे समान बिबान। मानोना माहारियारि सम्पथिखौ गासैबो सुबुंफोरनि बाहायनायनि थाखाय बाहायनाय जायो। बिनिखायनो गासैबो मुवाफोरनि सायाव हमथाना लाखि, नाथाय बयनिख्रुइबो सिगां गावनि सायाव हमथाना लाखिग्रोनांगौ। बेबादिनो भुवनेश्वर एयारपर्टआव फ्लाइट केन्सेल जानायनि जाउनाव दावराव-दावसि जानायखौ नुनो मोनदों। अरे इनका बच्चा बीमार है। वहाँ दोबारा नहीं जाना, दोबारा वहाँ नहीं जाना, दोबारा वहाँ नहीं जाना। And only the young people. भाई वो तुम पहले वो उसका काम देखो ना, वो क्या कर रहा है, तुम इनको बता रहे हो क्या देख रहे, क्या कर रहा है। अरे इनका बच्चा बीमार है। अरे इनका बच्चा बीमार है। रिलैक्स मैम, रिलैक्स। साइड हो जाइए, प्यार से उनको नीचे उतारो। नहीं सर, एक बात सोचिए, ये लोग बोलता भी नहीं है। They are not saying, जब तक हमने कुछ बोला नहीं है, ये लोग चुपचाप बैठा है। मैनेजर like a coward. What rubbish is this? अरे मैडम, इनका बच्चा बीमार है। मैडम, इनका बच्चा बीमार है। अब रिलैक्स, कुछ ना कुछ होगा। आप प्लीज रिलैक्स। वहाँ दोबारा नहीं जाना, दोबारा वहाँ नहीं जाना, दोबारा वहाँ नहीं जाना। प्लीज एक बात बोलो सर, Excuse me.